खुलुमबाय लोगोफोर, फेसबुक इउटुब नायगिरि नोंथांमोन। आङो नोंथांमोननियाव मोननै सोंथिनि फिननायखौ मोननो आसा खालामो। नोंथांमोना आंनो फिननाय हरदो। लोगोफोर, सेथि सोंनायाव दं, हबाखौ सोर सैताना पापआव खोख्लैदोंमोन आरो बिनि मुङा मा? दानिया नैथि सोंनाय, आदमनि फिसाफोरा गासै साबेसेमोन आरो बिसोरनि मुङा मा मामोन? लोगोफोर, आङो बे सोंनायनि फिननायखौ नोंथांमोननिफ्राय मोननो हास्थायो। हामबायसै, दिनैनि सोंनाय फिननायखौ आं बेयावनो दोनथ'बाय। लोगोफोर, आङो उन समावहाय सासे लोगो लाबोगोन आरो बाइबेलनिफ्राय सोंनाय फिननाय खालामगोन। नोंथांमोनाबो जोंनो सोंनाय आरो फिननायखौ खालामहरदो। आंनि बे सोंनाया नोंथांमोननिसिम गोरोन्थि जायोब्ला अननानै निमाहा खालाम। लोगोफोर, नोंथांमोना आंखौ मदद खालाम, हेफाजाब हो आरो गोजौ थाखोआव सहैनो आंखौ खाबु हो। बाय लोगोफोर, दिनैनि सोंनाय फिननायखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय।